मिनिनोसो मोनदों नोंहा थांलागै हाजो मिनिगासिनो दङ मालाय खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरबावबाय सुबाय माजे फगवाननाय महर लानोसै नाम्बार दामगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबो सिनायलामोन जाबाय हानायनि सृष्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो नैबे मैगं थाइगंखौ देखायनायनि खारना जाहैबाय मा थारमाने बिथाङा गावनि रायजोआव थांसै आरोना ओंखायनो जोंनो जेन लायनानै जानाय नङा बिसोर होननाय बायदि लुंगासे लायनानै दोनफैखाबाय बेफोरखौ आङो फिसा फिसा मोननैसो लाबोयोमोन बान्दा कबिखौ गाबोन जादो एवनानै बिलाय गाबोन थाखाय बिलाय mana uno ola sarmita hai बेफोर रोखोम हेमा मिनिनोसो मोनदों नोंहा थांलागै हाजो मिनिगासिनो दङ मालाय थब्ला जुबाय नोंथां जुबाय जाखाबाय सर्बनाश दाख्लै फैनायाव बेसेबां अजनमोन ना माबा माबि बे गाइखेर उखेर लाबोनायजों जाबजों रेडि मालाय बिथाङा जाखां लोंखां सोखाबाय हाबलानै बेगाव स्लिपिं बेग सोनानै ब्रां ब्रां जाबाय माबायानो ट्रलियानो गारलांगोन है मा जानां खुदैफ्रायबो गारबाय थायो नोंलाय सुनाय नङा ना गामि सुनायाव गानाखै नोङो नों लांगोन गाननो माबागोन ए लांगोन मालाया न'निफ्राय मा लाङो इहानैखौसो बायना अखाब्दान ना अखारानै ओंखाम ओंख्रि बायामोन सामब्राम मोनासै गल गल हानाय दालाय एसे मोना साख्रि गान्दा आरो माथो जाखो जाबानो जाबाय नोंहा नोंखायखौसो बुंना नोंगौखौसो बुंनोथाय आङो बिदि थफ्ला थफ्लि जुनाय नुबाथाय बोरैबा बोलो मोना मोनफालायो आरोना आङो माने बोलोआनो गायब जालाङो आंना दा सोरबा देखायदों सानबासो खिन्थु आं बिदि मोनो आरोना ओंखायनो दा मोजां खिथाबाय आङो थफ्ला थफ्लि जुदोंना दा बोलो मोना बोलो मोनला मोनगासिनो दङ ओमफ्राय आं बिनि सिगां ब्लगआव अनला थनला जानाय देखायदोंमोन ना जोङो गोजांखौ जाबाय आरोना दा ओंखाम जाखांबाय माने गाबोन फुङावनो बिथाङा मालाय ब्लड सनाफोर बा फिसाजोखौ मोदोम खुना होदों नानि खिथाखाबायना खिथायाखै नोङो गाबोन फुङाव फात्ता मोननाय नङा बाबाया गाबोन थांसै दे मा हलिस लाबोनांगौ ना सकस लाबोबावनांगौ उन्दुलांबाय बेस्रा औ फैफिनबा साख्रिनिफ्राय फैफिनबा लाबोगोन दे मा दे गाबोन थांथोंसै दे बाबाया दे ओं दे एसे सनसलखा मानसिया मिन्थियो ओमफ्राय थाफानाय समाव हले रेहाय गैया आरोना ओमफ्राय थांबाथाय माने बांद्राय एसेबां थाबनो माबाफिनो आरोना सनसल बावफिनो गावनि दुनियावनो गावनो जाफिनो दे उन्दुदो दे मा गाबोन फुङाव फात्ता मोननाय नङा ओमफ्राय नोंहा मा बिफाया गाबोन थांबा मोननाय नङा होननाय बादि ओरैबादि माने ओइ बाबा गावनि खामानि जोबाखै थां माबार हेलौ मा दाखां जालायखो थांदो टाइमखौलाय मा होनना बुंनो टाइमाथ' दिनै बहुद थाब थांबाय थागोन मोनाया ओरैनो 7 घन्टा जायोबा दिनै 5 घन्टा 3 घन्टा बायदिल' मोनगोन ब्रा नों मा मिन्थिनो मिनदोंसो नोङो एसे फुरजानानै उन्दुलांबाय बे सासेया बाबा भगबान गालांदों बिसोरो ना बेखौ दोनखायो जाहोयोना बिसोरो थाखायो बेयावनो गरम बोथोरबाथ' मेरला थाबावोसो खोमा बेनि लोगोफोर माबानि बाथा थानायसो नुबावो दखानफ्राव बिदि दं नुवाखै मा इदि सेराव नेना दङ थै मा सानबाय थाखो
आखाइ थोर मावबोजोब्बाय सनाफोरनो एकदम ग्लभ्स गानलांनो बावदों दाना फैनायाव सेस ओरै जाबोबाय आङो मोनफैबाय आरोना एबारना गामाखालिनि बायदि नङा जे थांनानै आरो हाबफिननाय बिदि नंला आरोना एबारना सिदा माने थांथारनायसो डाइरेक्ट एबारनि टिकेटआ बिदिसो आरोना एकदम डाइरेक्ट बिदायसो थांबाय दसेनिफ्राय आं न' सिङाव हाबफिनसै आरोना एसे उन्दुफिनसै स्कुलबो दङ दायोहाय माने उन्दुनायानो जाखायाखै मैया मोनायावनो थाबखौनो उन्दुखायाखै आरो बिनि सायाव नै थाबनो सिखारबाय दुंब्रुद उन्दुदोंमोन थांनांबाय उफाय गैया गुड मर्निं नानि गुड मर्निं होनदो मा दासो सिखारदों आया बाबाया मैया खिथाखानायालाय थांसै होननानै साखायाव थांसै होननानै मैया खिथाखाबायना दहाय थांबाय दे हा आं दोननानै फैदों सना नों उन्दुदोंमोन नालाय मा नों उन्दुदोंमोन ना थान्दाथारमोन ना ओंखायनो आं नोंखौ फोजायाखै दे मालाबा बावहायबाथाय लायगोन दे नों लायगोन नों हेलाबा लायबाथाय नों लायगोन दे दे आंबो थांगोन नोंबो थांगोन सानैजों आदायाथ' मालाय दे जागोन दे आं आलु भाजा एवनो दे मा एफा एनै आखाइ होलांथारोमोन मालाय आंहा दासान्दि दालाय आरो माथो होनबावनो एकदम हुलुस थुलुस सिखारफिननानै जि सुनानै आंनि बेक टु द वार्क होननाय बायदि जाबाय इंराजियाव आरोना रोङाफ्रा मा टिफिन खालामसैलाय आलु भाजा ओंखाम लांसैलायनो आलु भाजा एवगासिनो दङ आखायाव प्रजेक्ट लानाय नालाय बिमाया दोनफैनांबायना मा होनो साइकेलजों फैजानाय नङा नालाय थांसि मोब्रुं मोसि जाबायबो बाबाजोंबाथ' नोङो आरो बिनो लोगो आंनिसो आंहा दायोसो जागोन आं दाहाय जागोन बिफाजोंबाथ' फोल्लाब फोथाब जागौमोन 20-25 थाखानि लाबोनोसै आं दे जादो गोदैखौ जाथ'नाङा होनबाय सेस सिबाय कम्बलफोरखौबो फोल्लाब फोथाब खनोमोन आं बाहेरायाव माबा मोनसे मावबा गाव माबा मोनसे दोलाय दा मालाय गावहा गावनि खामानि एबारना आंनि खामानि लायनोसै जेने थेने खुनुरुखुम स्रिं स्र' खालामनानै एसे बनायफोरखौ लामस्रांबाय खनस्रांबाय नानि दाखोर खालामनाङा दे खिथे दाखोर खालामनाङा हनै गावनि रुटिनखौ हमफिनबाय बेहाबो बिफा थानाया बेफोर रुटिना सोलायजोब्बायमोन ओमफ्राय आङो ओरैहाय मा खालामनो हारसिंनो गोमोदु साहा फुननानै लोंसै आरोना लोगो गैला नालाय लोगोआव ओमफ्राय माथो बुंबावनो फिसालानि ओंखाम एवनाय आद्रा खिद्रा इसे दङ ओमफ्राय नै मिनिनानै थैगोन आंहा गाइखेर थेमाखौ सुरायलायनायसो दोनो आरोना बे फिसा गारनो हन्दों आङो माबाफोर सोनानै दोननो होननानै आंना बिदिनो आरोना रायजा गुलायनाय आराम ख्रोब थाथारो नालाय थाथोंहाय मोननै मोनथामसो एसे सुनानै दोननां मस्ला मस्लि माबा माबिबो दोनजागोन आरामथार गोराथारना बुस्थुआ सुनाफोर साया आरोना लोंनोसै आङो खामानि जोबस्रांथ'बाय जि जोमाबो दहाय फुङावनो हुलुस थुलुस सुखादों आङो ओमफ्राय आरो आदाराथ' मैयानो एसे सेयार खालामखादों नोंथांमोनजों नाथाय बुट सोमनानै दोनदों आरोना हनै बेखौ जायाबा माथो बायबा फार्स्ट डिभिसन बेखौ जानांसिगोन सैसे नालाय बियो हाखाखानाय बुस्थु जाबाय थानोसै आरो लासैनो ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना माथो गोलाव खालामबावनो बेखौ नोंथांमोनजों एसे फोरमायबाय आङो फोरमायबाय थाग्रा मानसि नालाय माने बार्थडेबा थांबाय होननानै फोरमायनाय जाबाय आरोना फैफिननाय जेबो गैला ओमफ्राय आरो बिदिनोसै सरकारनि गुन्दै जानाय मानसि नङा होमबा थांलाय फैलायनो इट्स अके दासो गोदान बोसोरनि सुटिखौ लाथ'वाखैना बे दा थानाया गोजाम बोसोरनि सुटिसोमोन एथ'बांबो टेनसन गैया सुटि दंखायो खिन्थु मासाबो दासो हाबहांदों आरोना एनिवे सोनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसिम फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच